खुलुमबाय। नोंथांमोननि बे निउस चेनेलनि थ्रुयैजों जों मिथिनो हासिगोन दिनै बे आइफवालि पिकनिक स्पट दा दे साननै बन्द' जागोन, 7 थारिख 8 थारिख बे खालार मोननैयाव बन्द' खालामनाय जागोन। मानो होनोब्ला बे पिकनिक स्पट खाथियाव मोनसे गिदिर प्रग्राम दङ। बे प्रग्रामा जाहैबाय मोनसे युथ केम्प ना, युथ केम्प जागोन बेयाव। बेनि थाखायनो जों बेखौ बन्द' खालामनाय जागोन साननैखौ। जुदि बेरायफैनायखौ जों बन्द' खालामा, खिन्थु बेरायफैयोब्ला बेरायफैनो हागोन, खिन्थु दामनाय देनाय जानाय लोंनायखौ बेयाव खालामनो होनाय जानाय नङा आरोखि। खिन्थु नैबे बटिंफोरखौ दोननाय जागोन। जों बे प्रग्रामाव फैग्राफोर जेनेबा गथ' उन्दैफोर फैगोन, बिसोर गेलेनो थाखाय बा गाखोनो थाखाय पेडेल बटिंखौ जों दोननाय जागोन। आरो बेरायनो मोनगोन, आरो बेरायनायखौ जों बेखौ बादा होआ। आरो बे कनफारेन्स बे कमिटिनिफ्रायबो बेरायनायखौ बादा होनाय जायाखै, दा बेरायनायखौ दोननाय जागोन। खिन्थु दामनाय देनाय मोसाग्लुंनाय बे माबाखौ जों बन्द' खालामनाय जागोन आरो साननैनि थाखाय, 7 थारिख 8 थारिख, सुनिबार रबिबार, औ जानुवारि। बेनि उनावहाय अपेन जाफिनगोन, 9 थारिखनिफ्राय अपेन जाफिनगोन। आरो जि जोंनि जानो गोनां सेन्ट्रेल युथ कमिटि, बेखौहाय जोङो फैबाय थानाय 6 थारिखनिफ्राय लानानै, 6 थारिख मोनाबिलिनिफ्राय लानानै 8 थारिख मोनाबिलिसिम जोङो बेखौ खालामगोन। दा आङो बे सभानि रिसेपसन कमिटिनि चेयारमेन जानानैहाय आङो खावलायनो सानदों जाहैबाय जोंनि गासै लाइमोनफोरखौहाय, जायफ्रा खृष्ट फोथायारिफोर, आं बिथांमोनखौहाय खावलायनो गोसो जादों जाहाथे बेयाव फैनानैहाय इसोरनि बाथ्राखौ माबायो आरो खोनासङो। आरो लोगोसे जोङो आथिखालावहाय दानि जोहोलाव सिख्लाफोरखौ जि मरेलिटि बेवहाय जोङो एसे गाज्रिथिंहाय थांनायखौ नुदों। बेखायनो जोङो बेखौहाय माबोरै जोङो मोजाङैहाय जोङो मोजां मरेलखौहाय खालामनो हागोन, नैबेखौ थुलुंगा होनोहाय जोङो बेखौहाय सेमिनारबो होगोन। दा बेनिखायनो आं खावलायदों जाहैबाय जेसेबां मानि बाहागो लानो गोनांफोर फैनानैहाय बाहागो लाफैनो थाखाय। आरो ओमफ्राय आङो खावलायदों, आं रिसेपसननि कमिटि जानानैहाय जोंनि जेसेबां मावग्राफोर आरो मदद खालामग्राफोर आरो खाथि खालायाव थानाय मानसिफोरखौहाय खावलायदों जाहाथे बेयाव फैनानैहाय जोंखौहाय कपारेसन खालामो, बाहागो लायो आरो जोंखौहाय अरायनि थाखायहाय मदद खालामो। आङो बिथांमोनखौहायबो हामलायदों। बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंनि गाहाय आलासि जाहैबाय उदालगुरिनि बे जिस्केल बिथाङा बेवहाय नुजाफैगोन आरो बिनो इसोरनि बाथ्रा होगोन। आरो जोंनि आरोबाव सासे लकेल सासे जोङो सायख'जानाय दङ, बेयो निहिमिया, बे बिथाङा जोंजोंहाय एसएस प्रमटार, बियो बिथाङाबो जोंजोंहाय फैनानै।